बे समाव रासिया आरो इउक्रेननि गेजेराव फिन गिथावनायै गाग्लोबनाय जाथाय। इउक्रेननि गोहोगोरा मिसाइलजों गाग्लोबनायाव खेबसेयैनो सा 400 रासियानि सान्थ्रिफ्रा जिउ गोमादों। इउक्रेननि सान्थ्रिया दाबि खालामदों रासियानि आवथायाव थानाय डनेट्स्क ओनसोलाव गोहोगोरा मिसाइलजों हरखाब गाग्लोबनाया जादोंमोन। बे समाव रासियानि गोबां सान्थ्रिफ्रा दंमोन आरो खमैबो सा 400 सान्थ्रिफ्रा मिसाइलनि गाग्लोबनायाव जिउ गोमादों होननानै दाबि खालामो। बेनि अनगायैबो रासियानि गोबां सान्थ्रिफ्रा जाथायाव जोखोम जादों होननानै फोरमायदों मुलुगनां खौरां बिजोङा। गुबुन फारसेथिं इउक्रेननि बेबादि जिउ फोजोबनो हानाय दाबिजों थोंजोङै नेवसिगारदों रासियानि सान्थ्रिया। मख'नो गोनांदि बेनि सिगांबो इउक्रेननि सान्थ्रिया रासियानि गोबां सान्थ्रि आरो हाथियारखौ खहा खालामनो हानायनि दाबि दैखांदों। नाथाय बे सोलिफु दावहायाव रासिया आरो इउक्रेननि बे मोननै हादरनि गेजेराव सोर देरहागोन जेनगोन बेनि फारसे दासिम फिननाय गैया। बबेखानि दावहानि समाव दरनै हादरनि सान्थ्रि आरो रांखान्थिया गोबां खहा जालांबाय होननानै मिथिनो मोन्दों।